नै एन्टार गोलाव लोगोफोर नै आङो सिटाव थालायबाय लोगोफोर नै आं सिटाव थालायबाय नै दावदै खननो मोनलायबाय लोगोफोर दाउ फार्मखौ नायनो हागोन नै ओरैजा देखायनोसै आं बेक खालामनानै लोगोफोर दाउ फार्मा लोगोफोर नै दाना नै दाना दाना नै दावदैया जाबखांबाय लोगोफोर नै दावदैया जाबखांबाय नै बे आं जाबखांबाय ओरैखौ आं जाबखांबाय दै दिन्थिनाय दै दोनग्रा बेयो दै दोनग्रा बे सिन्टेक्सआ नैबे सिन्टेक्स लोगोफोर सिन्टेक्स दै दोनग्रा सिंनिफ्राय दै बोयो लोगोफोर बरिंनिफ्राय सोब दै टेंकि माबा गोजा बाल्थिं गोजा लोगोफोर बे एन्टार गोलावखौ सिटा बे लोगोफोर एन्टार गोलाव सासे आदार फेरलागासिनो लोगोफोर नै बे दाउला गोजा नै बे दाउला गोजा बे दाउला गोजा बे नुनाय दाउला गोजा लोगोफोर नै बे दाउला गोजा नैबे गाहायना दाउजो बे दाउजो सासे खनबोगासिनो लोगोफोर बेबो खनबोगासिनो दैजों दाउदैया नै गोदाना दाउआ गोदानखाय दा दैजों दाउफ्रा लारि देखायो गोदाना दाउआ बिराद दैदों नै क्रिक दैदों नै दाउदैया नायलाय नै क्रिक दैदों बे दाउदै गोजा बे नुनायखौ फुनाय दाउदै गोजा नै क्रिक दैदों नै मोजां ना महेन्द्र खननो मोजां ना मोजां खनखांबाय ओरै जोंनिया खनखांबाय लोगोफोर दानाखौ होयो दानाखौ बेयाव दानाखौ होजोबो आरो दानाखौ नुबायना नुवाखै लोगोफ्रा दाना होजोबो आरो बेयाव दाना होजोबो दाना होजोबो बे दाना गोजा दाना होयो बे निफुला दै लोङो बे निफुल नुनाया दै लोङो बे निफुला बेयाव दै लोङो बे दै लोंग्रा बे दाना होग्रा गोजा दाना होजोबो लोगोफोर आरो गोलाव नै दाना होयो बे दाउलानो दाना होयो बे दाउला गोजा दाना होयो बे दाउलानो दाना होयो बे दाउला गोजा